जोङो बेवहाय फोसावदिंनो बाहागो लानायाव जोङो खोब नेनानै नेरा दङ दिनैसिमाव जोङो मेङाखै 101था जोंनियाव माबा फैदोंब्लाबो जोङो हाग्रामा सरकारखौ नेगासिनो दं दिनै जोङो हाग्रामा सरकारखौ बरायनानै देरहाहोगोना खाथां जोंनिफ्राय दा फैगौ बिसायख'थिनि थाखाय नोंथांमोननि प्राइमारियाव बेसेबां थियारि जोङो एखे निस्सय देरहाहरगोन 100 जोङो देरहाखानायखा बेवहाय जों जेननाय नङा फावसायनायबो नङा जोंथ' जागायजेननायनिफ्रायनो दङ होनजायो BPF जागायजेननायनिफ्रायनो दा जों BPFखौ जों सरकार जोबबागौमानि दिनै बोथोरा जोबबागौमानि जों नागारनो हाया जानानै दं आरो ओमफ्राय जों जिखुनु प्रकारै देरहाखागोन जोंनि सिमाथ' देरहाखानायखा दंखायो आरो जों देरहाखागोन बे खाथां दिनैनि जे चिफ सार फैदों जोंनि मालिबिटा प्राइमारियाव निस्सय बे BPF दोलोखौनो गोबाव नेनानै जे दंमोन रायजो राजाफ्रा निस्सय दा फैगोन 13 थारिखनि भटखौ निस्सय बे मालिबिटा प्राइमारि हिसाबै देरहानायाथ' निश्चित एखेबारे देरहाखागोन।